Good morning लोगोफोर आरो आगैमोन खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंसोरखौ बरायबावलायबाय सिखारबाय नै दासो फुंजानि फुङावनो सिखारनांबाय दिनै कुन्जुना एग्जाम जागासिनो नालाय एग्जामा जोबाखै ओंखायनो फुङावनो सिखारनांगौ सिखारबाय आं दा नायनोसै दा कुन्जुनो टिफिन बानायनोसै बानायखांनानै स्कुलाव आगार हरनोसै नायलांदोलाय जोंनि दिनैनि भिडिअखौ कुन्जुआ मालाय लेखा फरायगासिनो फुङावनो सिखारनानै टेबोलनि अबस्थायानो गैया नै लेखाजोंनो बुंहोजोबबाय माबायदि फरायगासिनो फुङाव दै गुदुं लोङाबाथाय जाया दै गुदुं लोंहोथारसै आं आरामानो जानो थांबाय थायो दै गुदुं मोनलोङाबाथाय दै गुदुं मोनलोंखांबासो आराम मोनो लोंग्रोनोसै आं फुदुंबाय ओरै आंहा दै गुदुं फुङाव आंहा दै गुदुं लोङो नालाय दै गुदुं फुदुंलायबाय मेगि बानायना हरनोसै मेगि जालांगोननो मेगि बानायनोसै ओरै दै दुंग्रोथोंसै दै लोंग्रोनोसै आं मेगि जाबाय नै मालाय कुन्जुआ मेगि बानायना होबाय आं बेनो स्कुलाव थांनो मानसियाथ' नायजाया नै गावबेंजोब खानस्रि बायदि माबायदि जादों नायलाय मालाय नै कुन्जुआ स्कुलाव थांनो ओंखारबाय बाय बाय थांबाय कुन्जुआ स्कुलाव थांबाय कुन्जुआथ' स्कुलाव थांबाय दाना आंना खामानिया नायदो आंनि खामानिखौ नायनो बानै माबायदि जाना दं बिसिनाया नुबाय आंना बिसिनाया अबस्थाया खम्बल नै जि सुनायनि मैयानि जि सुनायखौबो खनाखै बिसिनायावनो गारसोजोब्बाय नै साफा खालामनांगौआ दं दा बेफोरखौ मावनोसै आं न' सिबनोसै सुनोसै बेबो खनस्रांग्रोजोबनोसै आं मामिया खान्थाल हादों आंनि फेभरेट ओंख्रि खान्थालजों बोरमा बेदरजों संसै आंहा नै आंना खान्थालजों बोरमा बेदरा मोनबाय खान्थाल बोरमा बेदर आरो ओरैहाय बेसरजों नाजों बेखिनियानो मोनबाय एबारना जानोसै ओंखामाबो जाबाय सासेया नै स्कुलनिफ्राय फैनानै बिसिनाखौ आरामखौ खालामलायबाय दहाय साफा खननानै दोनजोब्बाय आं नै आरामखौ गेलेनाया बावसो नुबाय नुदों मानसिनि आखल बियो नुबाय जानाया आथिं हेबलायनानै हायाव होबाय अरमे साफा स्लिम जाजोब्बाय नै जाखांबाय जानायखौ खेबासो आं जाखांनायखौसो खेब्बाय आं नै जासुलिखौ नुदों कुन्जुनि आखला माबायदि थाखोमोन गाबगासिनोमोन बियो ओंखाम थोंखाम जाखांनानै बेबायदि गाबबाय थादोंमोन बियो जोंनाव आलासि फैदोंमोन नालाय गामिनिफ्राय सासे आयंजों माने आयंथ' नङा आबै बेजों थांफानो गाबदों बेखौनो खेबखोमादोंमोन आं होमबा जोंनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै